उदालगुरि भिसिडिसिआव गं 354 खाथिया न'नि सेंसन लेटार राननाय हाबाफारि लादों। दिनै उदालगुरि जिल्ला थानाय निज उदालगुरि गामिनि कमिटि हल नब्लाङाव गं 354 गोरिब नखरनि सुबुंफोरनो खाथिया न'नि सेंसन लेटार राननाय हाबाफारि लादों। लोगोसे मावबादा हाबाफारिबो लाफानाय जायो। बे हाबाफारिखौनो मेहेरगोनाङै दैदेनलाङो उदालगुरि सिडिसिनि मासिगिरि बिथां अनजुलि राभाया। मोननानै जोबोद मोजां मोनदों आरो सरकारखौ धन्यबाद होदों। सोरखौ धन्यबाद होगोन? जायफोरा जोंनो थाखाय होबाय आरो बुजिनानै नामायनानैबाबो जोंनो होबाय। न'आव थांनानै जोंनो बेबायदि माने दोङो गैयाखौ नायहैनानै बिथांमोना जोंनो थाखाय बेबायदि बनायनानै होबाय। दिनै बेखौ जों मोननो हानायनि थाखाय धन्यबाद होदों। ঠিকে আৰু অৰ্ডাৰ পাইছোঁ আৰু ভালে আৰু যি অৰ্ডাৰ দি আছে এইটো ভালে আৰু কাক ধন্যবাদ দিব? সবকে আৰু ধন্যবাদ দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ। কোনটো চৰকাৰ ধন্যবাদ দিব? কোনটো চৰকাৰ আৰু যোনটো চৰকাৰে আমাক দি আছে এইটো চৰকাৰ সবে ধন্যবাদে আছে আৰু আমি যেনিবা আজি ঘৰৰ কাৰণে যেনিবা আমি অৰ্ডাৰ কপিটো পালোঁ। যেনিবা আমাৰ চৰকাৰৰ বহুত ধন্যবাদ। আমাৰ চেয়াৰমেন বাইদেউ অঞ্জলি বাইদেউ যেনিবা বহুত ধন্যবাদ। অঞ্জলি বাইদেউ অঞ্জলি ৰাভা। এইটো ক্ষেত্ৰত মই আপোনালোকক জনাওঁ যে আমাৰ ওদালগুৰি উন্নয়ন খণ্ডৰ অন্তৰ্গত ওদালগুৰি ভিচিডিচিত আজি আমি এই কাৰ্যসূচী লৈছোঁ। ইতিমধ্যে আমি বিভিন্ন ভিচিডিচিত এই কাৰ্যসূচী লৈছোঁ। এইটো এটা আমাৰ চৰকাৰী নিৰ্দেশ। আমাৰ ওদালগুৰি উন্নয়ন খণ্ডত সৰ্বমুঠ ৯,৯59টা ঘৰ এই বছৰৰ কাৰণে 21-22ৰ কাৰণে আমাক চৰকাৰে টাৰ্গেট বান্ধি দিছে। তাৰ ভিতৰত এতিয়ালৈ আমি 7,000 অধিক ঘৰ চেংচন পাইছোঁ আৰু কম সময়ৰ ভিতৰতে আমাক চৰকাৰী নিৰ্দেশলৈ অপেক্ষা কৰিছোঁ। আমি পইচাটো চৰকাৰৰ মানে যিসকল বেনিফিচিয়াৰী আছে তেখেতসকলৰ একাউণ্টত আমি দিম। অৱশ্যে আমি 2016 চনত যেতিয়া প্ৰথম PMOY ঘৰ আহিছিলে তেতিয়াও আমি এনেদৰে কাৰ্যসূচী পাতি ৰাইজৰ মাজত সজাগতা সভা পাতি পেলাই চেংচন লেটাৰ বিতৰণ কৰিছিলোঁ। পিছত 17-18 বৰ্ষত আৰু 19-20ত আমাৰ কৰা হোৱা নাই যদিও এই বৰ্ষত চৰকাৰে নতুন আমাক নিৰ্দেশনা দিছে যে আমাৰ যিসকল বেনিফিচিয়াৰী আছে তেখেতসকল যেন সজাগ হয়, যাতে যিটো পইচা তেখেতসকলক দিয়া হয় ঘৰটো নিৰ্মাণৰ কাৰণে যাতে অপব্যৱহাৰ নহয়। তাৰ কাৰণে চৰকাৰে নিৰ্দেশ দিছে যে তেখেতসকলক সজাগ কৰিব লাগে আৰু তেখেতসকল ভালদৰে যাতে ঘৰটো হয় তাৰ বাবে এই নিৰ্দেশ ভিত্তিত আমি এই সজাগতা সভা পাতি আমি তেখেতসকলক এই চেংচন লেটাৰবিলাক দিছোঁ। आं दायो बुंनो थांबा मोजां मावनायनि आं सिन्था खालामदों। जिहेतुके जोंनियाव मावनो गोनां खामानि बहुत दङ। दायो बेयाव जोंहा मिटिं लादों। बेयावहा बाउन्डारि वालबो गैया जोंहा। आंखौ गासै बे गामिनि रायजोफोरा आंखौ अनुरोध खालामो जे बायद' नों चेयारमेन जाबाय बेयावहाय मोनसे बाउन्डारि वालनि बिराद प्रयजन जादों होनना आंखौ फोरमायबाय थायो। खिन्थु आङो दासिमबो लाबोनो हायैनि थाखाय आं गावखौनो माने दुखु फोरमायो। जिहेतुके बेयो डिपार्टमेन्टनिफ्राय जानाय खामानि आंहा भिसिडिसिनि खामानिया माहाय बेलेग जायो। थेवबाबो आं नाजागोन लाबोनायनि सेस्था खालामगोन। आं बेखौनो बुंनो सानो जिहेतुके सिगाङाव जालांनाय न'फोरा बिसोर माबायदि खालामखो बिनि सायाव आं जेबो फोरमायनो थाङा। दायो बुंनो थांबा आंहा जिहेतु 354टा न' हायदों बेखौ आङो मोजाङै बानायलांनायनिसो आं खोथाखौ गावजों फोरमायनानै आं बुंनो सानो। आं मोजां बानायनानै सेस्था खालामगोन। खुलुमबाय। नोंथांमोननि गेजेरजों नैबे खोथाखौ आरो फोरमायनो सानबावबाय। बर्तमान जितु काच्चा हाउस होननाय मोनसे सरकारि आसनि बियो जोंहा सेंसन जानानै फैबाय गोबां। उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि बिथोरावनो खमसे खम 8,000सो जोंहा बेबायदि न' दङ आरो जोंनि उदालगुरि डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै 32 माने 32टा भिसिडिसिसफोर दङ। दा बेनि गेजेरावनो जोंनि नैबे उदालगुरि भिसिडिसिआबो मोनसे आरो उदालगुरि भिसिडिसिनि बिथोराव दायो 354 जोङो न' मोननो हादों। बे न' मोननाय जितु सेंसन अर्डार मा होनना बुङो सेंसन लेटार बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनायनि बेबायदि प्रग्रामफोरखौ खालामबाय थानाय जादों। जाहोना जाहैबाय अकल जोङो डिस्ट्रिबिउटल' नङा, जोङो बे न'आ बोरै जागोन माबोरै मावनांगोन आरो बे न'खौ मावफुंनो थांनायाव जोंनि बेनिफिसियारिफ्रा मा लेभेलै रल प्ले खालामनांगौ जों बिनि सायाव मोनसे एवारनेस प्रग्राम लाफाबाय थादों। बिनि सायाव जों वर्कशप खालामदों। बेनिखायनो जों दिनै उदालगुरि जितु भिसिडिसिनि सिङाव थानाय बे बेनिफिसियारिफोरजोंबो जों बेबायदि मोनसे सावरायलायनाय मेलखौ जों खुंदों आरो जों जोबनायथिं थारमाने बे जितु सेंसन लेटार बेखौ जों डिस्ट्रिबिउट खालामनाय जागोन। ओरैनो सरासनस्रायै जोङो नुबोबाय थादोंथ' आवगायनि सिगांनि समाव जे न' मोन्दों खिन्थु न'खौ लुफुंनो हानाय जायाखै। बेहा गोबां कारन थाबाय मानो हानाय जायाखै। खिन्थु दानि गोदान सरकाराव जाहाथे बेफोरो दाजाथों बेनि थाखाय जों बिराद खोब केयारफुलि जों हेन्डेल खालामनो सेस्था खालामदों आरो जों बेनिफिसियारिफोरखौ
जे न' मोनसेखौ मोनखांनायनि उनाव बेखौ बोरै बेबहार खालामनांगौ दाथ' मोनदोंब्लाबोथ' फैसा हिसाबावसो मोनदोंथ' आरो बेयो बेनिफिसियारिनि एकाउन्टआव हाबगोनथ' जेब्ला फैसाया एकाउन्टआव हाबगोन अब्ला गुबुन गुबुन जेंनाजों नाख्रेबजानाय बा जेंना गोनां बिदि व्यक्तिफ्रा बेफोरखौ मिसइउज खालामनायनि सम्भाबनाया बिराद बारा थायो दा बिनिखायनो जोङो पुरा एवारनेस होनो गोनां जादों जे बे फैसाया आसलथे फैसा नङा नाथाय गंसे न'सो औ बेबायदिनो जों माखासे एवारनेस प्रग्राम खालामबाय थादों आरो जों मावफुंनो थाखाय साखा फारा खालामनाय जादों बिसोरनोसै गोजोन्थों